आं सिगाङावनो हामबायसो होनग्रोदों दानि बिटिसिखौ सालायलांनाय बिटिआरखौ सालायलांनाय इउपिपिएल हान्जानि सरकार मानो होनबा जों जेबो अनसुंथाइ मोना नाथाय दानि सरकारा जोंनो गोबां अनसुंथाइ होलांगासिनो दं दिनैबो जोङो जार्सि मोन्दों बेखौ मोननानै जों बहुद गोजोननाय मोन्दों होननानैहाय इउपिपिएल सरकारखौ रोजा रोजा साबायखर बावो जिहेतु खेला दुलानि मोनसे इम्पर्टेन्स जिहेतु गोनांथि बेफोरो फैदों आरो बेनिखायनो जोंनि बिटिआर सरकारावबो जाहाथे बे खेला दुलानि गेजेरजों जाहाथे जोंनि देहा मोदोम गासैखौबो जाहाथे जों साबस्रांहोनो हायो जोंनि सास्त्र देहा मोदोमखौ गोख्रोङै लाखिनो गोनांबा जोंनो खेला दुलाखौ जोंनो नांगौ जायो आरो बेनिखायनो खेला दुलाखौ बांसिन गुरुत्व दं बेनिखायनो दिनै WPT माबानिफ्राय खेला दुला जाहाथे खेला दुलाखौ जाहाथे जों इमप्रुभ खालामनो हायो बेनिखायनो बे WPT बिभागनिफ्राय जार्सि फुटबल जुथा इत्यादि होनाय जादों आरो बेखौ दिनै बेवहाय जोंनो जार्सिल'सो होदों आरो जों जार्सिल'सो डिस्ट्रिबिउट खालामदों आरो बे जार्सि डिस्ट्रिबिउट खालामनायाव जोंहा जोंनि जाहाथे क्लाबफोरा जाहाथे बिसोरनि गेजेराव जाहाथे मोजां सासे साफा जाहाथे फुटबल प्लेयार बा जाहाथे खेलुवै जाहाथे दिहुननो हायो बेनिखायनो बेफोरबायदि मोनसे गोजौ थांखि लानानै बेफोरबायदि जार्सिफोरखौ डिस्ट्रिबिउसन खालामनाय जादों दिनैनि बे नोलोबारि दैफां नैबे गेलेग्रा फोथाराव जोंनि उदालगुरि साब डिभिजननि ST बर्डनि वेलफेयारनि लाइमोनफोर जौगानायनि थाखाय मोनफ्रोमबो क्लाबनो जे मोनसे जार्सि राननाय हाबाफारि जादों जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि दैदेननाय नैबे सरकारा जिहेतु लाइमोनफोर जौगानायनि थाखाय गोबां खामानि मावदों आरो बे हिसाबैनो दिनै जोङो जिल्लानि गासै ओनसोलाव गासैबो क्लाबफोरनि थाखाय हानायसिम बे गेलेग्रा बोथोरावहाय मोनफा मोनसे टिमनो मोनफा जोङो जार्सि रानना होनाय जादों आरो बिनिनो हाबाफारि जादों आरो आं आसा खालामदों जोंनि ओनसोलाव प्रमद बर'नि दैदेननाय बे सरकारा निस्सय जोंनि लाइमोनफोरनि जौगानायनि थाखाय गेलेनाय आयदायाव मोजां जौगाथाय खामानि मावनो हागोन आरो दा जिहेतु जोंनि बिटिआर एकर्डआव दंखायो लाइमोनफोर जौगानायनि थाखाय गोबां जौगाथाय हाबाफारि आरो बे थांखि बायदिनो दिनै जों जिखिनि खामानि मावदों बे निस्सय मोनसे समाव जोंनि ओनसोलाव गेलेनायाव गोजौ मोनसे जौगानायनि बिथायाव सहैनो हागोन दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ एक नाम्बाराव सुक्तियाव थाखानाय जोंनि इन्टारनेसनेल बा नेसनेल लेभेलनि जि मोनसे स्टेडियाम बानायनाय बे एकर्डआव दङ आरो बेफोरनि हाबाफारिखौ मावगासिनो दङ बे स्टेडियामा जागोन जोंहा उदालगुरियावनो आरो अलरेडि बे खामानिया गोबां आवगायबाय आरो खम समनि गेजेरावनो बिनि खामानिया जागायसिगोन बेबो मोनसे जोंनि लाइमोनफोर जौगानायनि जेरै एकर्डआव दङ मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनफा साइ गायसननाय आरो बेनिबो खामानिया सोलिगासिनो दङ दा जोंनि ओनसोलनिफ्राय गोबां गोसो गुदुं सेंग्रा लाइमोनफोरा गेलेनायाव आखा फाखा आरो बिथांमोनखौ साफा गेलेनायाव मोजाङै जौगानो थाखाय गोबां जायगायाव गोबां धरननि गेलेनाय आयदाखौ लानानै खामानि मावगासिनो दङ दा जेरै जोंनि ओनसोलनिफ्राय गोबां गेलेगिरिफोरा नेसनेल इन्टारनेसनेल गेमाव बाहागो लायो जेरै जोंनि हलिचरन नार्जारिमोन दुर्गा बर'मोन आरो जमुना बिथांमोन बायदि गोबां बर' फिसा गेलेगिरिफोरा गोबाङै गेलेनाय आयदायाव बाहागो लादों नाथाय सरकारनिफ्राय मोजाङै सुबिदा मोननो हायिनि थाखाय बिथांमोना जेरैबायदि आवगायनांगौ बिथां आवगायनो हायाखै नाथाय एबारनि प्रमद बर' सरकारा जेरैखि जाया जेरै हायो जेरै जोंनि राजु गयारि बिथाङा जि मोनसे गेलेनाय आयदायाव बाहागो लादोंमोन रांखान्थिनि अबस्थाया गाज्रिखाय बिथाङा नागारनानै फैदोंमोन नाथाय बिथांखौ दिनै बिटिसि सरकारनिफ्रायनो बिथांखौ पुनराय बे गेलेनायनि सुबिदाखौ खालामनानै होनो थाखाय आखायाव लानाय जादों बेबायदिनो गोबां लाइमोनफोर जौगानायनि खामानिखौ दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ लाबाय थादों दिनैनि बे हाबाफारियावहाय जोंनि धोनस्रि समस्तिनि सिङाव थानाय बोरिगाव प्राइमारिनि बे दैफांखुथि गामि गेलेग्रा फोथारावहाय माखासे ST बर्डनिफ्राय आं मेम्बार जानानै माखासे जोलुर बादायलायनायनि हाबाफारिनि गेजेरजों बा स्पर्ट्सनि जार्सि राननाय हाबाफारि लादोंमोन दा बे स्पर्ट्सनि जार्सि राननायनि हाबाफारियावहाय दाफ्रोमबो प्राइमारिनिफ्राय मोनथाम क्लाबहै
रानना होनाय जादों दा बेयावहाय जोंनि धोनस्रि समस्तियावहाय गासै 13टा VCDC दङ बा 13टा VCDCयावहाय आं 8टा VCDCखौहाय नायो दा बे 8टा VCDCनि मोनसे VCDCयावहाय मोनथाम खुरियै क्लाबहै दिनै बे स्पर्ट्सनि जार्सिखौ राननाय जाबाय दा बिथांमोना जे गेलेयो बा जोंनि बे जार्सिखौ माखासे जोंनि बिटिआरनि सरकार जे प्रमद बर' सारनि अननायाव बा प्रमद बर' सारनि मावनायाव दिनै गेलेनायजों लोगोसे सोलोंथाइजों लोगोसे माखासे गोबां खामानिफोरजों जोङो डेभेलप जानो हायो जौगाखांनो हायो दा बे हिसाबै दिनै गेलेग्रा जोंहा स्पर्ट्सनि गासै गेलेग्रा बा जोलुर बादायलायग्रा बिथां जोंनि फंबाय बिनानावफोरा गोबां गेलेग्राफोर दङ दा बे हिसाबै जोंहा दिनै गाननाय जोमनाय गोबां समावनो जोङो बायनानै जों गाननो हाया दा बे हिसाबै दिनै जों ST बर्डनिफ्राय बेफोर ड्रेसखौ होनानै जे बिथां जोंनि फंबाय बिनानावमोना जे गाननानै मोजाङै गेलेयो आरो गेलेनानै बेबायदिनो जौगाखांनो हायो जौगाखांनानै बिदिनो गोबां जायगायावहाय फुटबल गेलेनानै क्रिकेट गेलेनानै बा अनेक काबादि बायदिसिना गेलेनानै जों जौगाखांनो हायो बे हिसाबै दिनैनि बे हाबाफारियावहाय बेफोरबायदि माखासे स्पर्ट्सनि गोबां गानग्रा जोमग्रा राननाय जादों दाफ्रोमबो जोंनि उदालगुरि सिङाव थानाय दाफ्रोमबो समस्तियावनो राननाय जादों दिनैहाय दा बेयाव धोनस्रि समस्तियावहाय आं मेम्बार हिसाबै दा बेबायदि स्पर्ट्सनि जार्सिखौहाय राननाय जादों दा बिथांमोनाबो जोंनि फंबाय बिनानावमोनाबो लोब फैनानै हाबाफारियाव जाफुंसार खालामफैदों आरो बयबो गेलेनायावहाय मुखुब आरो बेबायदिनो खेला दाख्लैनिफ्रायनो खेला गेलेबाय थादों जोंनि फंबायफोरा दिनै खेला गेलेबाय थानानै ड्रेसनि थाखायनो गोबां हांखुर जादोंमोन बा आंनाव खावलायबाय थादोंमोन आब' ड्रेसा माब्ला मोनगोन बेफोरबायदि दा आं माखासेखौ आं हरनो हादिया दिनैनि हाबाफारिखौ लानानै खनसेनो आं बयनोबो राननानै होगोन होननानै आं बुंदों अब्लाबो माखासेया खेलाया जाथारबाय जेब्ला गानथारनांगौ जेब्ला मोनथामसो बेबायदिनो VCDCनिखौ हरनाय जाबाय ओमफ्राय आरो दिनै बाखि थानायफोरखौ आङो हरबाय दिनै राननानै होबाय बेबायदि जों दिनै बिटिआर सरकारनि दैदेननायाव बे ओनसोलनि क्लाब जायफोर फुटबल क्लाब बिथांमोननि मोजां जाहाथे सहाय जाथों आरो गेलेनायाव जौगानो हाथों जोङो बेखौ मोनसे आसा खालामनानै बिसोरनो जोङो जार्सि गेलेनायनि फुटबल गेलेनायनि जार्सि जोङो रानना होदों फ्रि अफ कस्ट आरो जों आसा खालामदों जे फैबाय थानाय दिनाव बे ओनसोलनिफ्रायबो मोजां गेलेग्रा जाहाथे ओंखारबोनो हायो आरो जों दिनै नुनो मोनदों बर' फिसाफोराबो फ्राय नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव फुटबलावनो जा बक्सिङावनो जा बा आर्सारियाव जा बेबायदि गेलेनो हानाय जथेस्थ'खिनि टेलेन्टेड एन्ड स्टेमिना गोनां प्लेयारफोर ओंखारबोबाय आरो आं खावलायदों साफ्रोम लाइमोन इयुथ्सफोरखौ आरो गार्जेनफोरखौ जाहाथे गावनि बे जेनेरेल इडुकेसनजों लोगोसे जाहाथे स्पर्ट्सखौबो लांफायो आरो गुरुत्त' होयो आरो स्पर्ट्सखौ जोङो मोननै बिथिङाव जोङो लाब जानायखौ जों नुनो मोनो मोनसेया जाहैबाय हेल्थनि थाखाय बे बिराद गोनांथार फिजिकेल एक्सारसाइसबो जायो आरो बेजों लोगोसे जोङो दिनै नुनो मोनदों इण्डियायाव बा आसामावबो जों नुनो मोनदों आरो बिटिआर सरकाराव दा जोंनि इउपिपिएल सरकार बा प्रमद बर' दैदेननाय सरकार बियो स्पर्ट्सआव खोब गुरुत्त' होदों आरो जेसेबांखिनि नेसनेल लेभेलाव गेलेनानै प्राइजफोर मोननो हादों मेडेलफोर मोननो हादों बेखौ फ्राय गभर्नमेन्टआ दानि गभर्नमेन्टआ इण्डिया गभर्नमेन्ट बा आसाम गभर्नमेन्ट बा बिटिआर सरकारा जथेस्थ'खौनो सहाय होदों आरो जायफ्रा गेलेनानै देरहाबोनो हाबाय बिसोरनो साखरि होनायनि गभर्नमेन्ट साखरि होनायनिबो बेबायदि जजा खालामनाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो दा फुटबल लेभेलाव जोंहा हौवासाफोरनि गेजेराव फ्राय नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव भारतनि जानानै माने सासे बिजाथि हिसाबै गेलेबाय थायो हलिचरन नार्जारी जों बिथांखौ जोङो मुंख'नो हायो आरो लेडिसाव अपुर्न नार्जारी होननाय बेबो रिसेन्टलि नेसनेल टिमनि जानानै दिनै गेलेदों
आरो बक्सिङाव जमुना बर'मोन दं बिसोर गेलेदों आरो आर्सारियावबो बिदिनो दङ आरो फैबाय थानाय दिनफ्रावबो आरो बिनिफ्राय साबसिनै हामसिनै जाहाथे जोंनि ओनसोलनिफ्राय गेलेनो हायो बा जौगानो हायो आरो जोङो मोजां जाहाथे जोंनि ओनसोलनि जानानै जाहाथे जों प्रतिनिधि खालामहैनो हायो बा कम्पिटिसनाव जों बाहागो लानो हायो बेफोरखौ जों नोजोर खालामनानै जोंनि सरकार तरफनिफ्राय बेबायदिनो सम सम जायफोर बुस्थुफोरखौ नांगौ जायो गेलेनायाव बेफोर आगजुफोरखौ जों होनायनि बेबस्थाखौ जों लाबोबाय थादों बिनि सिगाङावबो बाय क्रिकेटनि आइटेम्सफोर माने आंनि आखाइजों रानना होबाय आरो भलिबलफोर रानना होदों आरो बेबायदिनो जिकुनु गेलेग्रा आइटेम्सफोर नांगौ जायो बेफोरखौ जगार होनायनि थाखाय जों सरकारनिसिमहालागै जोङो दाबि हरदों आरो बिथांमोना जोंनो हरनाय लेखा जों दिनै राननानै होदों आरो बे राननानै होनाय बे बुस्थुफोरनि बिनिमयाव जों आसा खालामदों जे बिथांमोना बे ओनसोलनि जानानै सरकारनि जानानै बा जोंनि हारिनि जानानै जाहाथे प्रतिनिधि खालामो आरो जोंखौ जौगानायाव जाहाथे बिहोमा होयो जों बेखौनो आसा खालामदों बिथांमोननिफ्राय आं सिगाङावनो हामबायसै होनग्रोदों दानि बिटिसिखौ सालायलांनाय बिटिआरखौ सालायलांनाय इउपिपिएल हान्जानि सरकारखौ मानो होनोब्ला जोङो मिन्थिगौ जोंनि बर'फ्रा जथेस्थ' गेलेमुआवहाय साबसिननिफ्राय साबसिन जालांगासिनो दं नाथाय जों सिगांनिजों जों नायोब्ला जों मिथिनो मोनो जों जिबायदि जोङो हेफाजाब मोननांगौमोन बिदि मोनाखैमोन नाथाय दानि गोदान सरकारा जोंनो गोबां बेबायदिनो हेफाजाब होलांगासिनो दं दा दिनैबो जों गोजोनथाव रादाब जोंहा जोंनि गामिनि गोबां क्लाबफोरा दुखिया क्लाब होननानै मिथिजायो मानो होनबा जों जेबो अनसुंथाइ मोना नाथाय दानि सरकारा जोंनो गोबां अनसुंथाइ होलांगासिनो दं दिनैबो जोङो जार्सि मोन्दों बेखौ मोननानै जों बहुद गोजोननाय मोन्दों आरो जोङो हामबाय होनदों सरकारखौ बेनिखायनो जेन' उननि समावबो जोंनि बे क्लाबखौहाय सहाय होलाङो जेन' बे गामि ओनसोलनिफ्रायनो मोजां मोजां गेलेग्राफोर जाखांनानैहाय जोंनि बे बड'लेण्डखौ बा बर' रायजोखौ जौगानायाव गोगोम बिहोमा होनो हायो जेरैहाय जोंहा बेबायदिनो गोबां गेलेग्राफोर साबसिननिफ्राय साबसिन जाबाय आरो उननि समावबो जों बांसिन बिदिनो जुदि चान्स मोनोबा अपरसुनिटि मोनोबा जोङो साबसिन गेलेग्राफोर ओंखारलांगोन होननानै जों फोथायो दा बेनिखायनो जोङो रोजा रोजा हामबाय होननानै मिजिंथिनाय थाबावदों उननि समावबो आरो साबसिन जोङो बेबायदिनो सहाय मोनलांगोन आङो गावनि कटागुरि यांस्टार क्लाबनिफ्राय जानानैहाय इउपिपिएल सरकारखौ रोजा रोजा साबायखर बावो